सरलपारा लोगोफोर पिकनिक स्पट फैद' नोंथांमोनाबो बरिं मोनदोंब्ला नै जोंहा फैबाय आरोना गोसो बायदि फट' लानो हायो खुला खुला बार गुसु गुसु दै ओरैबायदि ओमफ्राय दैखौथ' आङो दा नोंथांमोननो मोजाङै खिथाबावगोन बिराद मोजां आरोना दैया स्पिड खारो आरोना आरामनो दाहार फट' लागासिनो नै मालाय बिमाफोरा खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनै आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर जों दा सरलपारा पिकनिक स्पटआव फैदों सफैनानै बिराद मोजां मोनबाय आरोना ओमफ्राय नैबे दैयावनो दुगैनो फैदों आरो मानो होनब्ला सामार भेकेसनाव माने बहा थांगोन बहा मागोन बिदिनो न' सिङावनो थायै थायै बरिं मोनबाय थ' बेखायनो जोङो दा जयै माने सरलपारा दैयावनो दुगैनो होननानै फैबाय आरोना थ' दैखौ आं खोन्थानो नोंथांमोननो बिराद मोजां बिराद साफा आरोना र' नै लोगोफोर फैहांबाय आरोना मानसिफ्रा नै दैया बेनो बिराद मोजां नै गोजों हा नै जोंना गारिया बेनो गारिखौ जों बेयाव दोनबाय आरो ओमफ्राय नै जों जयै बेखिनि फैदों आरोना लोगोफोर नायदो नै भिउसफोरा जोबोद मोजां आरोना लोगोफोर ओमफ्राय बिमा गंगायाव माने दुगैनायनि सिगां जोङो खुलुमग्रोखाबाय जयै ओमफ्राय आंना फिसालायाबो खुलुमबाय आरोना माने दैयाव हाबनायनि सिगां आं बुंदों नालाय खुलुमग्रोनांगौ होननानै थ' बिमा गंगाखौ खुलुमबाय आरोना आंना फिसा सानैबो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नै थेलेबलेब ब्रिज दं आरो ओइ मामि मोजाङै मामि सरलपारा लोगोफोर पिकनिक स्पट फैद' नोंथांमोनाबो बरिं मोनदोंब्ला नै जोंहा फैबाय आरोना गोसो बायदि फट' लानो हायो खुला खुला बार गुसु गुसु दै ओरैबायदि ओमफ्राय दैखौथ' आङो दा नोंथांमोननो मोजाङै खिथाबावगोन बिराद मोजां आरोना दैया स्पिड खारो आरोना आरामनो दाहार फट' लागासिनो नै मालाय बिमाफोरा ओमफ्राय लोगो नोंथांमोनानै नायदो नायनानै लादो दैया माने साहानिफ्राय खोलाहा बोहैलांनाय आरोना ओरैबायदि गोजों जोंखोल गुसुखा आरोना बे जायगाया माने दैयानो हाजोनिफ्राय फैखानाय नालाय बेखायनो गुसु गोग्गो गोजों आरो बे दैया नोंथाङा मा नै दैया लोगोफोर ओरैबायदि गोजों साफा मोजां दे बैयाव फै बै अन्थायाव थ' बिराद मोजांखा अन्थायाव जिरायदों अन्थायाव फट' खेबलायदों मालाय नै जि साइज नुदों लोगोफोर जोंहा नै गथ' गथायखौ थुखैखांनानै नैबे दै सेराव ओंखाम जानो फैबाय आरोना नै ओरै आफांथिंसो बिराद मोजां नै ओरैजाय दैया फट'खौ बैयावसो लानो मोननांगौना आब' सरलपारा लिरनायाव दाहाय लानोसै जाग्रा लोंग्राया सोर बोरै मा लाबोखो दाहायसो नुसिगोन आरो नै थफ्ला खि थफ्ला आरो जोंना पानि बथल ओंखाम
बेयावसो मोजांसिनहाय दुगैनो फाइनालि लोगोफोर जोंना दुगैनाय हाबाफारिया जोब्बाय ओरैबायदि दुगैबाय थ' नोंथांमोनाबो नुनो मोनखाबाय गथ'फोरा ओरैबायदि इन्जय खालामबाय थ' सामार भेकेसननि होननानै खनसे जोङो लानानै फैबाय आरोना बे दैयावनो दुगैनो थाखाय थ' जोङो बयबो दुगैखांबाय ओमफ्राय नै लान्चखौ ओरैजाय जों जेराव दुगैदोंमोन बे दुगैनायनि आफांथिंजाय मोजां जायगा नुनायखाय लान्चखौ बेयाव खालामफैबाय आरोना लान्चआव दङ दाउ फाजा जोगोनार लाब्रा मैथा चाटनि दावदै फाजा चिकेन बिरियानि बायसमुति राइस आरोना थ' जायफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच